So hello friends, welcome back to my channel. So friends, जाय students fra Guwahati University नि under थानाय फरायनाय students की BSc BCom first sem, third sem and fifth semester. So बिसोर जेरखि students फोरनि थाखाय जाय students fra Guwahati University नि under थानाय फरायनाय students. So नोंथांमोननि थाखाय मोनसे important notice. So बे notice जाहैदों मा Guwahati University जेरखि academic calendar जेरखि 2020 and 2021 नि जेरखि academic calendar खौ so Guwahati University publish खालामबाय. So बे academic calendar आवहाय माने जेरखि जाय स्टुडेन्टफोरा गुवाहाटी इउनिभारसिटिनि आन्दाराव थानानै फरायनाय जेरखि BSc BCom फार्स्ट सेम थार्ड सेम एन्ड फिफ्थ सेमेस्टारनि जेरखि एग्जामिनेशननि सोमोन्दै बे एकाडेमिक केलेन्डारावनो होखाबाय आरोखि ना एग्जामिनेशना माला जागोन मागोन जेरखि फिफ्थ सेम आरो थार्ड सेम आरो फार्स्ट सेम स' बेफोरबायदि गासिबो स्टुडेन्टसफोरनि जेरखि जाय स्टुडेन्टफोरा गुवाहाटी इउनिभारसिटिनि आन्दाराव थानानै फरायनाय स' बिसोरनि जेरखि एग्जामिनेशना माला जागोन क्लासेसफ्रा मालानिफ्राय मा जागोन जेरखि फुरा डिटेल्सै माने बे एकाडेमिक केलेन्डारावहाय माने फुरा डिटेल्सै खिन्थाखाबाय आरोखि ना गुवाहाटी इउनिभारसिटियाहाय अके स' आं नोंथांखौ दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों गासिबो जेनाखि बे एकाडेमिक केलेन्डारा जेनाखि फार्स्ट सेम थार्ड सेम एन्ड फिफ्थ सेमेस्टारनि एग्जामिनेशना माला जागोन मागोन स' नोंथांमोनो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजोंनो स्टेप बाय स्टेप खोन्थागोन आरोखि ना बिकज माने मानो बुङोब्ला जेनाखि गुवाहाटी इउनिभारसिटिया एकाडेमिक केलेन्डार पाब्लिश खालामनायावनो जेनाखि BSc BCom फार्स्ट सेम एन्ड थार्ड सेमेस्टार आरो थार्ड एन्ड फिफ्थ सेमेस्टारनि एग्जामिनेशना माला जागोन बेयाव फुरा डिटेल्सै खोन्थाखाजोब्बाय आरोखि ना स' आं नोंथांमोनो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो खोन्थागोन स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय टाइम जाबाय अके स' लेट्स स्टार्ट दिस भिडिअ So friends, आं नोंथांमोनो डाइरेक्टलि गुगल क्रोम जेनाखि गुगलाव सार्च खालामनानै खोन्थानोसै डाइरेक्टलि अके स' फार्स्ट अफ अल आं डाइरेक्टलि गुगल क्रोमाव एपआवनो डाइरेक्टलि माने सार्च खालामनानै खोन्थानोसै नोंथांमोनो एकाडेमिक केलेन्डारखौ स' नोंथांमोना आं जेरै जेनाखि सार्च खालामनानै नायो बेबायदिनो सार्च खालामनानै नायनो हागोन आरोखि ना स' सार्च खालामनो थाखाय नोंथांमोननि जेनाखि फननि गुगल क्रोम एपखौ अपेन खालामदो देन बेवहाय टाइप खालामबानो जाबाय गुवाहाटी इउनिभारसिटि एकाडेमिक केलेन्डार बस माने गुवाहाटी इउनिभारसिटि एकाडेमिक केलेन्डार 2020-21 होननानै सार्च खालामबानो जाबाय अके स' माने बेबायदि इन्टारफेस नुनो मोनगोन नोंथांमोना अके स' आङो बे वेबसाइटनि लिंकखौ आङो बे भिडिअनि डिसक्रिपसनावबो होखादों डाइरेक्टलि नोंथांमोना बे भिडिअनि डिसक्रिपसनाव क्लिक खालामनानै बे लिंकआव माने क्लिक खालामनानै नायनो हागोन आरोखि ना डाइरेक्टलि अके स' डाइरेक्टलि सार्च खालामबाबो बिदि नुखागोन बे होमबानो बे फार्स्ट लिंक फैनायाव क्लिक खालामबानो जाबाय नोंथांमोना अके स' आरो नोंथांमोना जेनाखि आं भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंक होनाय बे लिंकआव क्लिक खालामबा डाइरेक्टलि नैबे पेजआव फैखागोन आरोखि नोंथांमोना अके स' बेवहाय नुनो मोनदोंना नोंथांमोना नै गुवाहाटी इउनिभारसिटि एकाडेमिक केलेन्डार फर दा एकाडेमिक सिजन 2020-21 and 2021 and 22 for all undergraduate UG and postgraduate PhD courses okay but Guwahati University एकाडेमिक डेटेड माने 21 तारिखआव दाख्लैहाय माने बेखौ पाब्लिश खालामनाय जाबाय आरोखि ना 21 तारिख खालि 21 डिसेम्बर खालिनि अके स' नैबेयावनो जाहैदों आरोखि ना गासिबो डिटेल्सफ्रा 21 सेप्टेम्बर माने माबानि जेनाखि 21 सेप्टेम्बर बे जाहैदों मा क्लास जानायनि डेटखौ खोन्थादों आरोखि ना फार्स्ट सेम थार्ड सेम एन्ड फिफ्थ सेमेस्टारनि अफलाइन एन्ड अनलाइन क्लासेस जानायनि खोथाखौ बुंदों बेवहाय स' 30 सेप्टेम्बराव जों UG एडमिशन प्रसेस टु बि कमप्लिटेड बाय दिस डेट माने आन्डार ग्रेजुवेट स्टुडेन्टसफोरनि माने जेनाखि एडमिसना बे फिनिश जानायनि डेटखौ खोन्थादों बेयाव 1 नभेम्बरनिफ्राय बेयाव मा कमेन्समेन्ट अफ PG पोस्ट ग्रेजुवेट थार्ड सेमेस्टार क्लासेस जानायखौ खोन्थादों बेयाव दङ 24 डिसेम्बरनिफ्राय मा दोनदों PG फार्स्ट सेमेस्टार टु बि कमप्लिटेड बाय दिस डेट एडमिसन जोबनायनि डेटखौ खोन्थादों बेवहाय 26 डिसेम्बराव जों कमेन्समेन्ट अफ द PG फार्स्ट सेमेस्टार क्लासेस जानाय खोन्थादों विन्टार ब्रेक सबसे इम्पर्टेन्ट बुस्थु होनबा नैबेनो आरोखि ना 15 मार्चनियानो बेनो जाहैदों एग्जामिनेशननि डेट जेनाखि जाय स्टुडेन्टसफ्रा गुवाहाटी इउनिभारसिटिनि आन्दाराव थानानै फरायनाय जेनाखि BSc BCom फार्स्ट सेम एन्ड थार्ड सेम एन्ड फिफ्थ सेमेस्टारनि एग्जामिनेशना मालानिफ्राय जागोन स' नैबावनो खोन्थाखाबाय आरोखि ना 15 मार्चनिफ्राय जागोन होननानै खोन्थादों नैबावहाय जाहैदों कमेन्समेन्ट अफ UG फार्स्ट सेम थार्ड सेम एन्ड फिफ्थ सेमेस्टारनि PG थार्ड सेमेस्टार एग्जामिनेशनखौ खोन्थादों आरोखि ना एग्जामिनेशना मार्चनिफ्राय जागोन आरोखि ना बेयावनो खोन्थाखानाय जाहैदों सबसे इम्पर्टेन्ट बाथ्रायानो नैबेनो 1 एप्रिलाव 2021 कमेन्समेन्ट अफ PG फार्स्ट सेमेस्टार एग्जामिनेशन बिदिनो मार्च एप्रिल बेनि गेजेरावनो जागोन आरोखि ना गासिबो अके स' बेयाव दंबावो 19 एप्रिलनियाव मा बुंदों दाना कमेन्समेन्ट अफ UG सेकेन्ड सेम फर्थ सेम एन्ड सिक्स सेमेस्टार एन्ड PG सेकेन्ड एन्ड फर्थ सेमेस्टार क्लासेस जेनाखि दा स्टुडेन्टसफोरा माने फार्स्ट सेम थार्ड सेम एन्ड फिफ्थ सेमेस्टाराव मोनो बे स्टुडेन्टसफोराथ' मा जाय स्टुडेन्टसफ्रा फार्स्ट सेमाव फरायो बे सेकेन्ड सेम मोनगोन ना बे समावथ' एप्रिलावनो होमबा बे जाय स्टुडेन्टसफोरा दा माने थार्ड सेमेस्टार फरायदों बे फर्थ सेम मोनगोन जेनाखि 5 सेमेस्टाराव फरायनाय स्टुडेन्टआ 6 सेमेस्टार मोनगोन बेखौ खोन्थादों आरोखि ना क्लासेस जागोनखौ खोन्थादों आरोखि ना 19 एप्रिलनिफ्राय क्लास जागोनखौ बुंदों बे जाहैदों सामार ब्रेक 5 आगस्टआव जाहैदों 5 आगस्टआव मा कमेन्समेन्ट अफ UG सेकेन्ड सेम फर्थ सेम एन्ड PG एन्ड
5 आगस्ट पिजि सेकेन्ड एन्ड फर्थ सेम 6 सेमिस्टारनि एग्जाम जाहैफिनगोन बे समावहाय जाहैबाय सेकेन्ड सेम फर्थ सेम एन्ड 6 सेमिस्टारनि पिजि सेकेन्ड सेम फर्थ सेमिस्टारनि एग्जामिनेसन जाहैफिनगोन आरोखि ना आगस्टआव जाहैफिनगोन बे सेकेन्ड सेम फर्थ सेम एन्ड 6 सेमिस्टारनि एग्जामना 5 आगस्टनिफ्राय जाहैफिनगोन आरोखि ना बे समावहाय आगस्टआवहाय आगस्ट 2021 आवहाय आबाव जायो 6 सेप्टेम्बराव जायो कमिटमेन्ट अफ इउजार थार्ड सेमिस्टार थार्ड 5 एन्ड थार्ड 5 एन्ड थार्ड फिफ्थ सेम थार्ड सेमिस्टारनि क्लासेस जानायखौ खोन्थादों आरोखि ना 1 अक्ट'बर 2021 कमिसन अफ फार्स्ट सेमिस्टार क्लासेस जानाय आफ्टार द एडमिशन प्रसेस कमिसन अफ इउजार फार्स्ट सेमिस्टार क्लासेस अके बेनोमोन आरोखि ना सबसे इम्पर्टेन्ट बाथ्रायानो जाहैदों नैबेनोमोन जोंनि थाखाय दा सबसे इम्पर्टेन्टनि थाखाय इम्पर्टेन्ट बाथ्राया जाहैदों 15 मार्चनियानो जाहैदों कमिटमेन्ट अफ इउजि फार्स्ट सेम थार्ड सेम एन्ड फिफ्थ सेमिस्टारनि एग्जामिनेसन जानाय बे डेट ओमफ्राय बेनो आरोखि ना अके 1 एप्रिलाव दं जेरै कमिटमेन्ट अफ द पिजि फार्स्ट सेमिस्टार एग्जामिनेसन ओमफ्राय गाहायाव दं नैबेनो आगस्टनि बेबो मोनसे इम्पर्टेन्ट उनाव जागोननि खोथा आरोखि बे आगस्टआवहाय सेकेन्ड सेम फर्थ सेम एन्ड 6 सेमिस्टारनि एग्जामिनेसन जागोननि डेट माने 2021 बे समाव जागोन आगस्टनि जागोनखौ खोन्थाखानाय दङ बेखौबो दा जोंनि थाखाय इम्पर्टेन्टआ नैबेसो बांसिन आरोखि ना दा बेखौ मिथिना जोंनि थाखाय बयबो इम्पर्टेन्ट आरोखि ना सब नोंथांमोननि लोगोफोरनो मिथियाखैबा बेखौ शेयार खालाम मानो होनना बुङोब्ला जोङो एग्जामिनेसना माला जागोन मागोनखौ मिथिनाया जोबोद इम्पर्टेन्ट जोंनि थाखाय जाय स्टुडेन्टफ्रा गुवाहाटी इउनिभारसिटिनि आन्दाराव थानानै फरायनाय BA BCom फार्स्ट सेम एन्ड थार्ड सेम एन्ड फिफ्थ सेमिस्टाराव फरायनाय स्टुडेन्टस अके एग्जामिनेसना बे डेटआवनो जागोन अके मार्चआवनो जागोन आरोखि ना अके देग्लाय एसे लेट जागोन अके भिडिअखौ बयनिबो शेयार खालामना होदो लोगोफोरनो अके स' दानि थाखायसो जाबाय